आसाम सरकारनो मिथिहोनो जि मोनसे सुबुं गौमा आरो सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि लादों बेखौ दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय एनडिपि प्रग्रेसिभनि हम सेक्रेटारि एम गेरेमाजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोन पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोन इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोन आकसुर आमार बरपेटा जिल्ला सभापति डांगरिया लगते आकसुर कर्मकर्ता या बेवहाय बाहागो लाफैनो हानाय ट्राइबेल संघ बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोन बे दिनैनि बे सुबुं हानजा सुरनाय आरो सुबुं गौमायाव बाहागो लाफैनो हानाय सिबिनां बिग्रायारि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव आं गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय बिग्रायारि गाहाम हामलायनाय आरो आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोन बयनिबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि सानाव जोङो सासे गेदेमाखौ गिबियावनो गोसोखांनांगोन बिथाङानो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। आङो गिबियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि अराय आलो गोजोननि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय आरज गाबनायखौ आङो बावहरग्रोबाय। अबंलावरिनो आं रोजा रोजा साबायखर बावहरदों जे अबंलावरिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर' हारियाव जोनोम होनायनि थाखाय आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव सासे बर' फिसा महरै आङो आरज गाबदों जे बिथाङा अराय सम जोंखौ बोर सारस्रि हरबाय थागोन जेब्लायसिम बिथांनि जि मोनसे सिमां मोनसे आलादा रायजो सोरजिनानै बर' माहारिया गावनि राव थुनलाइ हारिमु थामोनथा सिनायथिखौ लानानै बुहुम बिखायाव मोनसे एखुथा हारि महरै थांना थानायनि जि सिमां बेखौ मोगथां महर मोनजासिम हाबा मावलांबाय थानो बर' फिसाफोरनो अराय सम थुलुंगा हरबाय थागोन बोर सारस्रि हरबाय थागोन जोंखौ जेन' खुनु शक्तिया फेजेननो हाया बेनि थाखाय अराय सम बिथाङा जोंनो गोहो हरबाय थागोन बेनि थाखाय बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आरज गाबबाय। दिनैनि बे सानावनो थांनाय 32 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बिएलटिनि सोमावसारनाय एनडिपिनि सोमावसारनायाव जाय बर' जोहोलावफ्रा अबथिरा जिउ गारनांबाय खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिफोरजों गावथार जाबाय दानथार जाबाय जाय बिथांमोना अबथिरा गावनि नखर संसारखौ बिमा बिफाखौ बिदा फंबायखौ नागारनानै हारिनि थाखाय सोरगोआरि जानांबाय साफ्रोमनिबो सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनो अबंलावरिनि खाथियाव आं आरज गाबबाय। बे 32 बोसोरनि सोमावसारनायाव जिखिनि बर' फिसाफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुंख्लं जानांनायाव जि नखरफ्रा दुखु सारजाला सहायनांबाय सोरबा बिगोमा गैया जाबाय सोरबा फंबाय गैया जाबाय बिदा गैया गोमानांबाय बै दुखुथिया नखरफोरनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायहरबाय। बे समाव आङो निमाहा बिदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माखासे संग्रामि आफादफ्रा जोंनि मुंख्लं नखरफोरखौ जों जेरैबायदि नायनांगौ अननांगौ जोथोन लानांगौ बेबायदि जोथोन लानो हावाखै बिनि थाखाय आङो नोंथांमोननि खाथियाव खर' गंग्लायै निमाहा बिबाय। बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै गावनि आथिं आखाइ खोमानांबाय बेंगुरा जाबाय गावनि सोलेरनि बबेबा मोनसे बाहागोखौ खोमानानै लानांनानै दिनै असल जानानै थानो गोनां जाबाय बिथांमोननि खाथियावबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आंनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा मानगोनां रायजोफोर दिनै गोदानै बर'नि जारिमिनखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनांगौ होननानै आं सानाखै। बेवहाय जिखिनि बाहागो लाफैदों क'क्राझार जिल्लानि आइ आफा रायजो राजा जोंनि बिग्रायारि जोहोलावफोर फंबाय बिनानावमोन गासैनिबो थै बिखा बिख्लोआव बड'लेण्डनि बागै गासैबो खोथा गुदि खिथा नोंथांमोननि बिखा बिख्लोआव हाबनानै दंजोबखायो। दिनै गोदानै बुंनांगौ होननानै आं सानाखै नाथाय दिनै आङो फिन खेबसेबाव नोंथांमोननो साबायखर बावहरगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो साबायखर बावहरगोन जे दिनै जोङो
साननानै नायहरोबा जोंनि खोमोना गसङो, जोङो गोजां सिउ सिउ मोनो। 1987 मायथाइनि 2 मार्चआव आलादा हादोर आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो बै समाव गिलु बालु थासारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थांखि लायामोनब्ला बे 32 बोसोराव आसामनि गुबुन गुबुन हारिफोर बायदि बर' हारियाबो राव थुनलाइ गोमाजानानै, गावनि सिनायथि गोमाजानानै, हारिमु गोमाजानानै, हा हु गोमाजानानै दिनै हालाय हाफाय जानांसिगौमोन। बे बड'लेण्ड सोमावसारनायासो जोंखौ फोरोंबाय हारिया मा, राव थुनलाइया मा, हारिमुआ मा, माहारि मोनसेया बोरै थांना थानांगौ, बोरै जुजिनांगौ, गावखौ बोरै सिनायनांगौ, सुथुरा सोर, लोगोआ सोर, हादोरनि खुंथाय खान्थिया मा, बे गासैबो खोथाफोरखौ बे बड'लेण्ड सोमावसारनायासो जोंखौ फोरोंबाय। दा बेनिखायनो आङो गुबुन हारिफोरनि सिगाङाव बुङो, जेब्ला बिथांमोना बड'लेण्ड सोदोबखौ खोनायोब्लानो रागा जोङो, जोंखौ लै लै सै सै खालामो, जोंखौ बिथांमोना उदखारि बायदि बाहायनो नागिरो, जोंखौ बिथांमोना सोंखारियो, अब्ला आं गुबुन हारिनि सिगाङाव बुङो बड'लेण्ड सोदोबा मोनसे गोथार सोदोबसो, मोनसे पबित्र सोदोबसो, गोथार सोदोब। बे सोदोबखौ मुगैनाङा, मानोना बे सोदोबजोंनो मोनसे हारिया थांना थानायनि सिमां नुयोब्ला, बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया खौसे जानो हायोब्ला, बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया गोख्रों जानो हायोब्ला, बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानायनि सदबांसा समायखिरा लानो हायोब्ला, बे सोदोबखौ मानो नोंथांमोना मुगैयो? आं गुबुन हारिफोरखौ बुङो। आरो नोंथांमोनजों आंबो बुजियो, आंबो फोथायो बड'लेण्ड होननाय सोदोबा ओरैबायदि मोनसे शक्तिशाली सोदोब, ओरैबायदि गोख्रों सोदोब, बर' हारिखौ गुबुन रावबो सोदोबा खौसे खालामनो हाया, नाथाय मोनसे सोदोबा खौसे खालामनो हायो, बेनो जाबाय बड'लेण्ड। गोदान रायजोफोर, नंखायनो जाय जेरावनो थाया मानो, जि राजखान्थि गेलेया मानो, जि फालांगि मावा मानो, जायजों जि संसार जाया मानो, आं साफ्रोमबो बर' बिमानि गोरबोआव जोनोम जानाय बर' फिसाफोरखौ खावलायगोन, जोनोम जानायनिफ्राय थैजासिम बड'लेण्ड सोदोबखौ गावनि बिखा बिख्लोनिफ्राय गोजानाव गारदों। मालाबा ओंखाम बोथिसे मोनजायाखै जेबो नङा, गस्ला गाननो मोनाखै जेबो नङा, मोजां खाजा मोनजायाखै, न' बां लुना लानो हायाखै जेबो नङा, नाथाय बड'लेण्ड सोदोबखौ जाहाथे गोरबोनिफ्राय रावबो दान्दिसे समनि थाखायबाबो गोजानाव दोना। जिखालि बर'फ्रा बड'लेण्ड सोदोबखौ बावगोन, बैखालिनो बर' हारियाव अलखदा फैगोन। बड'लेण्ड सोदोबखौ बाहायजेननायनि सिगांनि बर'फोरनि थासारिखौ नाय, गुबुन हारिजों लै लै सै सै थगायजानाय, सोबख'जानाय, नासयजानाय, गादबजानाय, रेडिअ' सेन्टार बिनानै मोना, कलेज स्कुल बिनानै मोना, बर' बिजोंनि फरायसालि बिनानै मोना, जेरैबायदि थासारि, जोंनि रावखौ टाउन सहराव रायनो होआ, जोंनि लेखा साफायनानै होआ, बेसेबांबा लै लै सै सै थासारि। जेब्ला बड'लेण्ड सोदोबखौ बाहायनानै अख्रां गोमसारजासे बर'नि बै समनि दैदेनगिरिफ्रा, आइ आफा रायजो राजाया, आबादारिफ्रा, जा गासैबो थाखोनि बर' सुबुंफ्रा खौसे जानानै जेला अख्रां गोमसारजासे राजा लामायाव ओंखारबोबाय, बै खालिनिफ्राय गासैबो हारिया बर'खौ खर' दैखांनानै नायनो गोनां जादों। दा नंखायनो रायजोफोर, गोसो बायनो नाङा। जोङो दिनै बिनाया गोबाव जाबाय, जोंनि बिनायखौ मोनाखै, बियो मोनसे खान्थिजों सोलिखायो। गोदो दैदेनगिरिफ्रानो बुंखादों, जेब्ला रबीन्द्रनाथ ठाकुराबो बुंदोंमोन, मालाया नोंनि खोथाखौ खोनासङाबा नों हारसिंनो थां, नोङो फोथार गेजेराव खाम दामोबा न' सिंनिफ्राय मानसिफ्रा खोनासंगोन, खेबसे खेबनै दामोबा मानसिफ्रा न' सिंनिफ्राय खोनासंगोन, नों खामखौ सानसे दामोबा माखासे मानसिफ्रा नोंखौ न'निफ्राय बाहेराव ओंखारना हरगोन, आरो साननै दामोबा नोंनि खाथि साफिगोन, आरो सानथाम नों फोथार गेजेराव खाम दामोबा लासै लासैनो फैनानै नोंनि खाथियाव साफिफैगोन। दा दिनै बड'लेण्ड सोमावसारनाया, बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खुनु एमएलए गैयामोन,
एमपि गैयामोन जोंखौ सापर्ट होग्रा जोंनि खुनु खुंथाय गोहो आसामनि जा दिल्लीनि जा पुलिस मिलिटारि सिआरपिआ लामायाव ओंखारबानो फैयोमोन बुख्रेबोमोन गाख्रेबोमोन बै समाव बिथांमोना रिक्स लानानै बिबान रुजुनानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ लामायाव लाबजेनामोनब्ला दिनै रावबो जोंखौ नायस'नाय नङामोन। ओंखायनो बड'फानि सिमाङा मोगथां महर मोनबाय। बिथाङा बुंदों इउनिटि थ्रु स्ट्रागलनि गेजेरजोंनो जांख्रिथायनि गेजेरजोंनो बर'आ खौसे जानांगोन आरो दिनै बर'आ खौसे जानो रोंबाय। आरो बिथाङा बुंदों सोमावसारनायनि गेजेरजों रिभलिउसननि गेजेरजोंनो बर'आ बुहुमाव सिनायजानाय हारि जानांगोन। आरो दिनै आसामथ' नंला नर्थ इस्टथ' नंला इन्डियाथ' नंला बुहुमनि गोबां हारि हारिसाफ्रानो गोबां मानसियानो दिनै बर'फोरखौ सिनायनाय जाबाय। बिनि थाखायनो दिनै साबायखर सेलुट होगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ। दा मानगोनां रायजोफोर माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ जायो। थिग बेबायदिनो बर' हारियाबो बर' हारिखौ बुहुमाव अराय सम गायसननानै मोनसे गोजोर हारि हिसाबै दोनलांनो थाखाय बर' हारिखौ दाफुंनो थाखाय मोनसे गोख्रों हारि महरै बे गोलाव समाव जोङो 5,000 सुबुङा जिउ गारबाय। जोङो बेखौ बावनो मोननाय नङा रायजोफोर। जोंनि थांनाय 32 बोसोर सोमावसारनायाव जोङो 5,000निफ्राय बांसिन सुबुंनि जिउ गारनो गोनां जाबाय। 20,000निफ्राय बांसिन सुबुङा जेल जानो गोनां जाबाय। बे जाबाय जोंनि बर' हारिनि गोथां जारिमिन। आरो बियो मालायनि थाखाय नङा, बे आसाम सरकारनि थाखाय जायजों जों संसार जादों, जायजों जों एखेलगे थाफानानै दिनै सोलिगासिनो दङ। जोंनि खुंथायखौ जायफोरा बिबान लादों बे बिबान लाग्राफ्रानो जोंखौ जौगानो होआ, जोंखौ समान समान जौगानो होआ। जोङो जेफोर आयदाफोरखौ जेफोरखौ मावोब्ला बर' हारिया जौगागोन बे आयदाफारिफोरखौ हाबाफारिफोरखौ बिथांमोना मावा। दा बिनि थाखायनो सोमावसारनांगोन। आरो बै समाव 6 बोसोर सोमावसारनायनि उनाव BSc सुक्ति जादों। BSc सुक्ति जानायाव बर' दैदेनगिरिफ्रा रायलायदोंमोन BScआ जोंनि थोजासे नङा आरो सोमावसारनांगोन। उनाव नायबाय BScआ जोंनि जेबो लाबोनानै होफैनो हायाखै। बिनि थाखायनो 3 बोसोर BScखौ नायनायनि उनाव 1992 मायथाइयाव फिन उर्खाव गोरा ब्रह्म सोमला बसुमतारी मोननि दैदेननायाव एगेन बड'लेण्ड आन्दलना जागायफिनदों। बै समाव BNTबो जोनोम जाबाय। फारसेथिं अस्त्रनि सोमावसारनाय, फारसेथिं गणतान्त्रिक सोमावसारनाय। बे मोननै सोमावसारनायाव नोंथांमोन आइ आफा रायजो राजाया बयबो गासैबो सात जारला दुखु खैफोद नेवसिनानै बाहागो लानायाव उनाव थांनानै 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जादों। आरो बिनि सेरनो साइडजोंनो आन्थोर जुवाजासे NDPआ सोमावसारबोदों। बिथांमोनाबो 1986 मायथाइनिफ्रायनो BSF मुं लानानै जोनोम जानानै बै समनिफ्रायनो जिरायनाय गैयाजासे बेसेबांबा सात जारला सहायनानै हाग्रा बंग्रा बेरायनानै पुलिस मिलिटारिजों जुजिनानै बिथांमोना हारिनि थाखाय नांबोदों। उनाव बिथांमोना फैयै 2005 मायथाइयाव सिजफायार खालामदों। 2005 मायथाइयाव सिजफायार खालामनाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों। जोंनि हारिनि सोरबा NDPखौ बरायनो सानाखैमोन, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा बेखौ बरायदों। आरो जों बै समावनो सानदों जे BSc आरो BTCआ जोंनि सिमां, जोंनि जि हास्थायनाय गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। बेखौ NDPनि सिजफायारनि गेजेरजों जोङो गणतान्त्रिक सोमावसारनायखौ गोख्रों खालामफिननानै फिन खेबसेबाव 3थि खेबनि थाखाय जोङो मोनसे सोमावसारनाय खालामनांगोन। आरो बे सोमावसारनायजों जि मोनसे सुक्ति जागोन बे सुक्तिजोंनो फैगौ 100-102 बोसोर बर'फ्रा जाहाथे बिखाफोर जानानै खुनु खैफोद गैयाजासे संसार जालांनो हायो बेबायदि मोनसे सुक्ति खालामनो हाजासे सोमावसारनांगोन होननानै जोङो NDPजों जोङो बाहागो लाबोदों। आरो बै समाव नोंथांमोना नुदों गोबां दाङाबाजि बर'फोरनि गेजेराव पुलिस मिलिटारिजों जायफोर बर'फ्रा बुथारजादों बिसोरखौ जोङो मुंख्लं मोनदों। नाथाय गावजों गावबो बर' हारिया गोबां थैलायलायदों, गावजों गावबो थैलायलायदों। BTC जोनोम जानायनि उनावबो 150 सुबुङा राजखान्थिनि थाखायनो थैनो गोनां जादों। बेखौ जोङो मुंख्लंबो होनो हायाखै, बिथांमोनखौ जेबो बिमुं होनो हायाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा
बर' हारिनि मोनथायनि थाखाय बर' हारिनि मोनथायखौ जाफुंसार होनो थाखाय गासैजोंबो दिनै एनडिएफबि जा गुबुन गुबुन आफाद जा बयजोंबो आखायाव आखाइ हमलायनानै थांनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायदों आरो बे हिसाबैनो दिनै सोरबा सोरबा बुङो मोनसे समाव एबसुजों एनडिएफबिजों गोरोबलायामोन बुथारलायोमोन बोरैनो जाखो बर' हारिनि सार्थआव एनडिएफबिआबो आगानसे हरदों जोंबो आगानसे हरदों आरो दिनै जों खौसे जानानै सोमावसारनो हादों नामान गोनां रायजोफोर आङो बर'नि मोनफ्रोमबो आफादखौ खावलायगोन जोंनि आफादनि जोनोमा मानो जादों गावनि उदैनि थाखाय नङा गावनि न'खर संसार जानायनि थाखाय नङा न'खर संसार जानो थाखाय गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय जोंनो आफाद नाङा खामानि मावबानो जायो आबाद मावबानो जायो साख्रि मावबानो जायो बेफार फालांगि खालामबानो जायो जों आफाद दादों हारिनि थाखाय ओंखायनो आं दिनै खावलायगोन बर'नि माहारि आफाद राजखान्थि हान्जा रिभलिउसनारि अर्गानाइजेसन सेंग्रा आफाद एनजिअ जियानो जाया मानो बयबो दिनै बड'लेण्डनि थाखाय खौसे जानांगौ अब्लासो बड'लेण्डआ जाफुंगोन दामान गोनां रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै बर' आइ आफाद रायजो राजाया बयबो हास्थायदों बड'लेण्डआ जानांगौ जों सोमावसारनायखौ एंगारनो हायैनि भारत सरकार आसाम सरकारा जोंजों रायलायनो गोनां जादों थांनाय कंग्रेस सरकारनि समावबो रायलायनो गोनां जादों नैबे बिजेपि सरकारनि समावबो जोंजों रायलायनो गोनां जादों बिथांमोना बाध्य जादों सोरनिबा अननायजों नङा नोंथांमोनजों गोलोमदै बोहैनानै सान्दुं अखा नेवसिनानै राजा लामा जथेनायनि थाखाय रेल लामा जथेनायनि थाखाय दिनै सोमावसारनायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारा जोंजों रायलायनो गोनां जादों नाथाय बेबायदि समाव दुखुनांथाव खोथाया बेसो जोंनिनो सोरबा बिग्राय खांनानै रिभलिउसन खालामनानै जांख्रिथायाव बाहागो लानानै दिनै जायफोरा राजनितिनि गादियाव जबाय बिथांमोना दिनै नाङै खोथाफोरखौ बुंनानै हारिनि मानसिफोरनि गेजेराव गुलुं गुजुं खालामनो नागिरदों रायजो राजाफोरखौ आं सोंनो लुबैयो दिनै बे गसाइगावनि फोथाराव बड'लेण्डखौ बर' रायजो राजाफ्रा लुबैयोना लुबैया बयबो लुबैयोथ' खेबसे बयबो स्ल'गान होब्लासो मिथिगोन आं जय बर' हारिनो आं बेखौनो बुंनो नागिरदों रायजोफोर दिनै जों बड'लेण्डखौ बिखा बिथुरनिफ्राय गोरबो सिंनिफ्रायनो जिहेतु जानो लुबैयो जोङो गाव हारिनि सिङाव जायफोर बड'लेण्ड हास्थायै बे मानसिफोरखौ थिग खालामग्रोनांगोन दिनै नोंथांमोना नुदों नैबे मास मोननैयाव मा जालांखो मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रासो सिगां बुंनो हमदों नोंथांमोना नुदों बिथांमोना एसटि जायोबा जों थावरिनो हागोन ना रायजोफोर जों साख्रि बाख्रि मोनगोन ना जोंनि हा हुआ थागोन ना जोंनि एमएलए मन्थ्रिया थागोन ना खुनु दिन थानाय नङा दिनै एसटि जायैयावनो एमपिआ सेजाबाय नाथाय बेबायदि समाव जोंनि बिटिसिनि सिमानो बुंदों बिथांमोना एसटि जाग्रोनांगौ एसटि जानांगौ आरो जेब्ला जों हेंथा होनो थाङो अब्ला गुबुन हारिफोरनि सिगाङाव बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि हारिनि सुथुर नोंथांमोननि सुथुर जोंखौ बिथांमोननि सिगाङाव दिनै बानसावदों मानगोनां रायजोफोर गुबुन हारिनि सिगाङाव मा बानसावा मा बुङा बेजों दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो साननांगौ गैया मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों जोंनि हारिनि थाखायसो मालायनि थाखाय नङा आरो दिनै बिथांमोनखौबो आं सोंनो नागिरदों बिथांमोना बर' हारिनि थाखाय राजखान्थि खालामदों ना गुबुन हारिनि थाखाय राजखान्थि खालामदों आरो नोंथांमोनाबो बयबो दिनै डिसिजन लानायनि थांखि लानायनि सम जाबाय जाय राजखान्थि हान्जाया जाय राजखान्थि दैदेनगिरिफ्रा हारिनि थाखाय खामानि मावा हारिनि थाखाय गसङा हारिनि थाखाय खोथा बुङा मालाय हारिनि थाखायसो दालालि खालामो वकालति खालामो बेबायदिखौ खिन्थु बर' हारिया खुनु दिन जायगा होआखै रायजोफोर गोदो गोदायनिफ्रायनो ओंखायनो दिनै जोंहा बेखौ थिग खालामनायनि सम जाबाय जों थिग खालामनांगोन दिनै मोनद' जौगानाय हारिया जुदि एसटि जानांगौब्ला जोङो चेरमेचे जागोन बेराफारसेथिं आंनि सोमावसारनाय हारसिंनि नङा बियो नोंथांमोना बर' फिसा हिसाबै बड'लेण्ड बिदों आंबो बिदों आं एबसुनि आफादगिरिल' बिनिख्रुइ बारा जेबो नङा आंखौ सोरबाया सोंखारियो
आं बिखौ बरायो आंखौ सिखाव होनो दालाल होनो दाखाय होनो मा होनो आंनि बिमा बिफाखौ रायो आंनि न'खर संसारखौ रायो आंहा बेवहाय जेबो बुंजानांगौ गैया मानोना बर' हारिनि बयनिख्रुइ गोरिबनिख्रुइ गोरिबसिन बयनिख्रुइ गेग्रेब न'खर संसाराव जोनोम जानाय सासे सुबुं आङो जौ लोंनानै जाय बिफाया गथ'खौ लेखा फराय होनना बुंनो रोङा बेबायदि बिफानि न'खराव बिमानि न'खराव जोनोम जानाय सुबुं आङो ओंखायनो आं मिथिगोन दिनै आंखौ लानानै सोरबाया माबा बुङो आं बेखौ जेबो साना नाथाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै सोरबाया माबा बुंगोन आं बेखौ कुनुदिन सैज्य खालामा आं बेखौ कुनुदिन सैज्य खालामा ओंखायनो आं दिनै फिन वार्निं होगोन जे दाखालि बावै दिल्लीयाव हाग्रामा महिलारिया बुंदों बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया आरो फिन आसामाव फैनानै बुंबावबाय दाखालि बावै गावसोरनि पार्टीनि अफिसाव मिटिंआव बुंबावबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्डखौथ' आंनोबो नांगौ बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया मा बबे लेखायाव फरायनानै बबे इउनिभार्सिटियाव फरायनानै बबे कलेजाव फरायनानै बबे संबिधानखौ फरायनानै बबे पलिटिकल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बे बुंदों इन्डियायाव मोनसे रायजो जानोबा क्राइटेरिया नांगौ होननानै दिनैसिम कुनु मोनसे रायजोखौ क्राइटेरिया लानानै बानायाखै रायजोफोर सोमावसारनायखाय बिनायखाय नांगौ जानायखायसो रायजोखौ सोरजिदों इन्डियायाव कुनु मोनसे रायजोआव हाजारजन आईएएस अफिसार हाजारजन आईपीएस अफिसार हाजारटा इन्डास्ट्री हाजारटा इन्फ्रास्ट्राक्चार बानायनानै रायजो जादों होननाय कुनु रायजो गैया भारतबर्षआबो उदांस्रि जानाय समाव मोनसे गरिब हादोरसोमोन बे हादोरनि रांखान्थिया मोजां नङामोन समाजखान्थिनि अबस्थाया गाज्रिमोन राजखान्थिनि थासारिया मोजां नङामोन बै समाव भारतआ हादोर हिसाबै जोनोम जादों दिनै बिथाङा गुबुन हारिनि सिगाङाव जेराव सरकारानो खर' गंलायनांगौ जायो अफिसारफोरा दिनै जुक्तियाव जोंजों देरहानो हाया बिथांमोना बड'लेण्ड होनो हाया होनना बुंनो हाया बैबायदि समाव जोंनि सोरबा सासेया थांनानै बड'लेण्ड होनो नाङा जों बड'लेण्ड बिग्राफोरखौ दिल्लीयाव लायनो साहा लाल साहा लोंना हरनांगौ होनना बिसोर बुङोनो जुदि दिल्लीयाव बिथाङा जोङो लाल साहा लोंनांगौ होननानै बुंनो हायोब्ला बर' आइ आफाया रायजो राजाफ्रा लुबैदों बड'लेण्डखौ मानो बिनानै लाबोआखै दिल्लीया दिसपुरा बिथांनि बायदिसो सोलियोबा दिनै बिथाङा मानो बड'लेण्ड जेंनाखौ एनडिपिनि सावरायनायखौ सुस्रांनानै होआखै दिनै जोंनि सोंलु मानगोनां रायजो राजाफोर दिनै जोंनि मेगन सिगाङावनो गोरिब गुन्द्रा जोंनि फंबायफ्रा जोंनि बिनानावफ्रा गुजरात हारियानायाव थांनानै मालायनि बान्दा बैनो गोनां जादों लेखा फरायनो थाखाय लेखा मोनाखै थाखा फैसा गैया बेराम नायजानो हायाखै न' गंसे मोजां लुनानै लानो हायाखै बेसेबा गोरिब गुन्द्रा बेबायदि समाजखौ बिथांमोना दिनै थगायनो हमदों दा नंखायनो रायजोफोर बावैसो बेंटलाव मिटिं गानानै बिथाङा बुंदों आं लायनो एनडिपिनि फैसा हांग्रासोमोन आङो बुंनो नागिराखै बिथाङा मामोन आं एनडिपिनि फैसा हांग्राबा एनडिपियानो बुंगोन एनडिपिनि दैदेनगिरिफोर दङ बेवहाय आं बिथांमोनखौ सनमान होयो बर'नि रिभलिउसनारिफोरखौ सनमान होयो बिथाङा गावनि उनथिंनि जारिमिनखौ नाय बिथाङा बबे न'खराव रुपानि सामुस हरनानै जोनोम जानाय खोथा बुंनाया फुङाव मोनसे बुङो मोना मोनसे बुङो खोथाखौ टिभियाव खैबार सोलायो हिसाब गैया जबकार बायदि मिनि जायो गुबुन हारिफोरजों खोथा बुंजेनबानो मिनियो गुबुन हारिफ्रा जोंनि हारिफ्राबो बर' हारिखौ बिथाङा लासिंसिं खालामदों बर' हारियाव दिनै लेखा रोंनाय मानसिनि अभाब गैया प्रफेसार स्कलार पिएचडि लानाय मानसिनि अभाब गैया लेखा गोरों मानसिनि अभाब गैया दिनै बर'नि रिसार्च खालामग्राफ्राबो नेशनेल इन्टारनेशनेल एवार्ड मोनबाय बेबायदि हारियाव दिनै बेबायदि सासे मानसिया जबकार जानानै दिनै जोंखौ माबायदि लासिंसिं खालामदों दा बेनिखायनो रायजोफोर आं खावलायगोन हारिया दिनै जोंहा गोख्रों जानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जोङो थिग खालामदों जौ जुवाया जोबनांगोन बे मेलाफ्रा मेट्रिक परीक्षा होदों मेला होग्राया सोर नागिरनानै थाङोबा नुगोन नोंथांमोना बिथांमोननिनो सोरबा जागोन मेट्रिक परीक्षा जाबाय थादों जुवा होनांगौ जौ होनांगौ जौजोंनो जोंहा न'खरा गेग्रेबजोब्बाय
आइजोफ्रा अन्थाइ फुख्रिनो गोनां जाबाय आइजोफ्रा दिनै राजा लामायाव फैनानै खामानि मावफैनो गोनां जाबाय मानो फिसाइफ्रा जौ लोंनानै दिनै रानोथां जाबाय देहाया नोरजिया जाबाय जों बुंदों NDPF जौ बन्द जानांगोन जुवा गेलेनो जुवाखौ सोर गेलेयो जुवा गेलेनानै मा जायो सोर साबेसे बर' मानसिया जुवा गेलेना माहाजोन जादों नोंथांमोनानो बुं दिनै सोरबाया हाजिरा मावनानै फैसा मोनदों माइरं बायना लांनांगौ गथ'नो गाइखेर बायना हैनांगौ लेखा बायनांगौ जुवा गेलेनानै 300 टाका 500 टाकाया थांबाय न'खराव माइरंआ सहैया जों मिथिगौ दा दिनै बेफोरबायदि लिडारफोर बेफोरबायदि मानसिफोरखौ सिनायनायनि सम जाबाय रायजोफोर दा बेनिखायनो आं बारा गोलाव खोथा बुंनो नागिराखै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मा लुबैदोंमोन बयजोंबो सिरन होजानाय मान होजानाय अनजानाय रेसपेक्ट खालामजानाय मोनसे सोद्रोम गेदेमा बर' हारि बेखौसो बड'फाया लुबैदोंमोन दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' फिसानि बिबान बर' हारिनि सासे सासे सुबुङा गेरेमसा जानांगोन गोग्गो जानांगोन लेखा सोलोंनांगोन आखल आखु दानो हानांगोन जौ जुवाजों गोदोबा जानाय नङा ओरैनोबो जोंनि सुबुं अनजिमाया खम जाबाय